Btr सरखारनि बानजायनायाव बिगियानारि आदबजों अमा फिसिनानै रां आर्जिनायनि सायाव मोनसे फोरोंथाय होनाय हाबाफारिखौ खुंफुंदों। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर समबाय समितिनि नब्लाङाव Btr सरखारनि बानजायनायाव बिगियानारि आदबजों अमा फिसिनानै माबोरै रां मुलाम्फा जानो हायो बेनि सायाव रायजो राजाफोरनो फोरोंथाय होनाय जायो। बे हाबाफारियावनो Btrनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बाहागो लानानै रायजो राजा अमा फिसिग्राफोरनि बिबुंथि लाखियो। 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि, चिरां जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि रंजालि बसुमतारिमोनजों लोगोसे गोबां आइजोफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। Btr सरकारनि बड'लेण्ड फिग मिशननि सायाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। बिथाङा बुंदों, Btr सरकारनि बड'लेण्ड फिग मिशननि गेजेरजों अमा फिसिजाग्रा आबादारिफोरा गोबां गोसो होदों। अमा फिसिनानै आबादारिफ्रा बे मिशननि गेजेरजों रांखान्थि बिथिङाव मुलाम्फा जानो हागोन होननानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंबावदों। जोंनि Btr सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव देग्लायनि फार्स्ट स्टेजआव जोङो Btr ओनसोलाव 60,000 जोङो मानसिखौ टारगेट लादों अमा फिसिनायनि गेजेरजों जोंनि रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनायनि थाखाय, जायखौ जोङो फिग मिशन बड'लेण्ड फिग मिशन होननानै बुङो। जोंनि साननाया जुदि रायजो राजाफ्रा हेफाजाब होयोब्ला जोंहा फोथायनाय जों साक्सेसफुल जागोन आरो जोंनो दिनैनि जा गोनांथि जादों सानसेयावहाय 1 लाख केजि अमा बेदरनि बेखौ जोङो सुफुंनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। जेखियानो जायाथों आं हामबाय होनदों जोंनि चिफ मिनिस्टार बिथां मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्माखौ, मानोना बिथाङा बाहेरनिफ्राय फैनाय अमा आरो दाउ जि इम्पर्ट खालामो बेखौ बन्द' खालामबाय। बेनि थांखियानो जादों जोंनि हालामाव फिसिनाय जा अमाफोर बा दाउफोर बिनि मार्केटआ खोब गोग्लैसोदोंमोन आरो मार्केट गैयिनि थाखाय जोंनि मानसिफ्रा अमा फिसिनायनि बेलायावहाय एसे गोहैलो खालामदोंमोन। बेबाराव जोंनि जा फिसिग्राफोर आबादारिफोर बिथांमोना खोब गोसोआव इनकारेज मोननानै खामानिखौ मावलांनो हागोन जोंहा फोथायनाय दङ। आरो दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिया 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव जोंनि मोनजि प्राइमारिनि बा 9 VCDCनि सिङाव जेसेबां मानि आबादारिफोर दङ बिथांमोननो जों माबोरै अमा फिसिनांगौ साइन्टिफिकेलि बेनि ट्रेनिं होनायनि हाबाफारि। बेखौहाय फिसिग्रा जायफ्रा अमा फिसिग्रा बिथांमोना मोननो थाखाय मा डकुमेन्ट्सफोर होनो? डकुमेन्ट्सनिथ' बेफोरबायदि बेनिफिसियारिफोरनि गोनांथि गैया, खिन्थु जुदि सोरबाया सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबै लांनांगौबा बेयावथ' सेल्फ हेल्प ग्रुपआ रेजिस्टार जानांगोन। अब्लाबो बेखौ जोङो सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबै जों नोजोर होआखै, बेनिफिसियारि हिसाबैसो नोजोर होदों। जायफ्रा खोब फिसिनो गोसो खिन्थु इक'नमिकेलि बिराद दुरबल, फिसिनो सानबाबो फिसिनो हायाखै, बिथांमोनखौ नोजोर बोनानै बे राहा लामाखौ लानाय जादों। गामि ओनसोलाव गोबां अमाफ्रा बेमार जानानै थैगासिनो, जायनि थाखाय बेफोरखौबो ट्रेनिं होगासिनो दङ। दा आफ्रिकान स्वाइन फ्लु फैयो, बेनि खुनु भेक्सिन गैया। आफ्रिकान स्वाइन फ्लुनि अनगायै गुबुन जेसेबां मानि स्वाइन फ्लुनि फ्लुफोर जोनोम जायो, जेरै हमनानै ला जोंनियावथ' लकेल लोमजाबाय थाखायो जोंना अमाया, बेखौ जोङो सरासनस्रायै गोरलैयैनो फोसाबनो हायो। बेफोरबायदिखौनो जोङो साइन्टिफिकेलि जों बर' हारियाथ' बबे जारिमिना मोनदांस' हायै समनिफ्रायनो अमा फिसिबोखादों, खिन्थु बेखौ जोङो साइन्टिफिकेलि बाहायनो रोङाखै, फिसिनो रोङाखै, जायनि जाहोनाव जोङो इक'नमिकेलि अमा फिसिनायनि गेजेरजों गाबथानो हानाय राहा लामाखौ जों बांद्राय बानायना लानो हायाखै। थारमाने जोङो साइन्टिफिकेलि खालामनो हायाखै। बेखौनो जोङो साइन्टिफिकेलि खालामनायजों लोगोसे बेमार आजारनिफ्राय रैखाथि मा मोननो हायो बेनिनो ट्रेनिं लानाय जादों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला
9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।